हेलो लोगोफोर गिबियाव बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थालायबाय ओमफ्राय नै दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जों बेलेग जायगायाव थांनो नागिरदों आरोना, ओंखायनो नै दिनै फुङावनो फलजों दाउ संबाय आरोना, लकेल दाउ। ओमफ्राय फारसेथिं नै हारा बिदिनो मोदोम एसे लगायनानै आलुजों फ्राय एवबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोङो बेलेग जायगा माने जोङो जालायाव थांनो नागिरदों आरोना, खामानि दङ बिजावजालिफोरनि ग्रुप दादोंना जों गोदान। ओमफ्राय बेवहायनो थांनो होननानै दिनैहाय आथुर ओंखाम संनाय जाबाय आरोना। मा होनो जोंना खामानियानो दासिमबो जायाखै आरो लोगोफोर, जयेन एकाउन्ट खुलिनायानो दिनैसिमबो जायाखै। बेनि उनाव आङो नै मैयायो नैबे बेगखौ अर्डार बानायनाया मोनफैदोंमोन आरोना फ्लिपकार्टनिफ्राय। ओमफ्राय माबायदि नुदों बेखौनो लालांनोसै होननानै आङो लानाय जाबाय आरोना लोगोफोर। फैदो जालायाव फैदो माने एकाउन्ट खुलिनो जयेन एकाउन्ट ग्रुपनि। ओमफ्राय दायो माबायानो गैया, सारानो गैया आरोना, ओंखायनो जों दायो फिल्डआवनो जना दंबाय दं। मुसुलपुरावसो थांब्रबनांबायनो सारा। गरमजों जाला आरो ओमफ्राय नै आसोला खिन्थाबाय फुङावनो मिथिदोंमोन माने माबायाव फैनो होननानै फुङावनो मिथिनानै खामानि मावबाय, हांथोनो फैलायबाय गैला। रबिबारै जगार खालामनानै दोन दे, थांथारगोन जोङो। आं हले सिमां मानि नुगोनहाय। आंनि बेदर फ्राय एवनाय जानो लुगैदों नों। जानो लुगैदो निजोमाजों आंजों लरग' लथ' जानानै फैनायाव दोनफैनांगोन होनलायनो। थेलाजोबाबो जागोन मा? थेलाजोबाबो जायो, जेजोंबाबो जायो, साइकेल बोरायाव। जागोन दे। दे होमबा दसे थाथ'नोसै। दसे थाथ'नोसै जोङो। ओमफ्राय नै लोगोफोर गरमाव जबाय थानो बानानै जोङो खाथिनि दखानाव हाबैबाय आरोना। गोजाननिफ्राय एसे मोजां नुहुरो आरोना ड्रेसफोरखौ, ओमफ्राय खाथियाव थांबा एसेबो मोजाङानो गैया। ओंखायनो जोङो एसे नायफ्लानानै फैबाय आरोना लोगोफोर। मोजां मोननायबा लानानै फैगौमोन फिसाजोनो, ओमफ्राय फिसाजोनो माने आंनोबो नांगौमोन आरोना। ओंखायनो जोङो दायो मोजां मोनैलाय बेखौनो नायफ्लानानै फैनायसै आरोना। नैबेखौ एसे फसायदोंमोन, उनाव लायासै बेयो बारा मोजां नङिनि थाखाय। ओमफ्राय लोगोफोर बेनोसै जोंना। जि गाननो हाय दखानफोरानो बेखौ जानला मोनला गाननो अबे आं जाफेराखैहाय, लोंफेराखै होनदों। ग्रुपनि दोननांगोन एसे दङ दा मोनामो। सामब्राम बुरजाबासो गोथाव मोनजायो। जालाखौ गारना फैनो जोंनि साद्रि संना सावमिन जाफैबाय। साद्रिनि बायसा गोथावानो गैयाबा जेरावबो मेरिटनि बायदि होनलाय। गैयाहाय। है आं जाला गारबोना नोंनावसो बहायाहाय मेरिट सावमिन मम'खौ जाबा बहाय आं इयाव गारनानै इयावसो जाफैदो जोङो। होमबा सानना नाय नोङो। साननानै नाय। जों एसे मोजां मोनो होनलायदोब्रा। मा संख्रि जायो इयोनो? जायो आंखौ कनजुस जायो। बिदि नङा इयो गरम मसलासो। नोंहा ब्लेक संख्रि गोसोम गरम मसलासोनो। जानायखौ लानांलाहाय। लाजिबाय? लाजिसि खुगा फुवारनो लाजिदों आङो। लोगोफोरनि आंहा साबोन लानानै फैबाय आरोना, 20ता लाबोखाबाय आङो। खनसेयावनो लाबोखानो मोनाबाथाय गोजोन आरोना, बुरजा लाग्राखायनो। ओमफ्राय आइसक्रिम जादोंमोन नालाय दहायो, बेखौनो मोनसे बारा लाबोखादोंमोन आरोना न'आव जानो होननानै। ओमफ्राय बेखौबो लाबोबाय लोगोफोर। बेनोसै आंना दिनैनि भिडिअआ। बाय बाय।